नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ जेब्ला बुहुमाव दङमोन गोबां मोजां खामानि मावदोंमोन, हेफाजाब होदोंमोन, बेरामिफोरखौ सोखादोंमोन, थैनायखौ फोथांदोंमोन, थाबायनो हायिखौ थाबायहोदोंमोन, कुष्ठरुगि बेरामि जानायफोरखौ फोसाबनानै होदोंमोन, मेगन नुनो हायिखौ नुहोदोंमोन आरो बेबायदि मानसिफोरखौ सोखादोंमोन जेराव भुतजों मोदायजों साथि फबनानै थाजानाय, मोदायजों खाजानानै दोनजानाय बेक्तिफोरखौ जिसु ख्रिस्टआ फोसाबदोंमोन, मोदायखौ होनहरदोंमोन। बेबायदि मोजां खामानि मावदोंमोन। जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोनग्रा रावबो सुबुं गैयामोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मिथिगौना, जुदियो जिसु ख्रिस्टआ रावनिबो गोरोन्थि मावाखै, नाथाय माखासे बेक्तिफोर दङमोन जायफोरा जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोनदोंमोन, जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोनोमोन। आरो बेनो जाहैबाय सेथियाव सैतान। जिसु ख्रिस्टखौ सैताना गोबां गाज्रि मोनोमोन। बिनि उनाव बे सैताना जिसु ख्रिस्टखौ गाज्रि मोनहोनो थाखाय माखासे मानसिफोरखौ बाहायदोंमोन। सेथियाव जोङो नुनो मोनदों जुदास इस्करियतखौ बाहायदोंमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, जुदास इस्करियतखौ बाहायदोंमोन आरो बेनि उनाव माखासे जिहुदी सुबुंफोरखौ बाहायबाय आरो बिसोरनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि जेसेबां मोजां खामानिफोर मावदोंमोनब्लाबो जिसु ख्रिस्टनि मोजां खामानि मावनायखौ नुवालाबानो जिसु ख्रिस्टआ सासे दायनिगिरि, जिसु ख्रिस्टआ गाज्रि होननानै दिन्थिनो थाखाय सैताना जिहुदीफोरखौ बाहायबाय आरो थारैनो जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव होबाय। जुदायारिफोरा जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव होनो हाबाय, सिथारनो हाबाय होननानै रंजाबाय। सैताना जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव होनो हाबाय होननानै रंजाबाय। नाथाय जिसु ख्रिस्टआ बिसोरनि गासै मावनायनि गेजेरजों जेराव जेबोआनो गैया, बै जेबो गैयैनिफ्रायनो जिसु ख्रिस्टआ गासै खामानिफोरखौबो मावग्रा। जिसु ख्रिस्टआ क्रुसाव थांनाया बैसोरनि थाखाय जादों बे नङा। जिसु ख्रिस्टआ गावनो मानसि माहारिनि थाखाय बुलि जादों। जिसु ख्रिस्टखौ सैताना बेयाव हरदों बे नङा, नाथाय जिसु ख्रिस्टआ गावनो सोरगो रायजोनिफ्रायनो थिग खालामनानै फैखादों दि मानसि माहारिनि पापखौ सुनो थाखाय आङो क्रुसाव बुलि जानांगोन। बेखौ जिसु ख्रिस्टआ थि खालामखादों। जिसु ख्रिस्टआ गासैखौबो बानस'यो। येस, मानसि माहारिनि दुखु, दाहा, जेंना, खैफोद, आजार गासैखौबो बे जिसु ख्रिस्टआ बानस'यो। बै समाव बानस'दोंमोन, दिनैबो दाबो बानस'यो। प्रियफोर, दिनै आङो नोंथांमोननो लागै बाइबेलनिफ्राय बेबायदि सोमोनांथाव इसोरनि मोननै बोसोन लानानै फैदों, जि मोननै बोसोनखौ जों साफ्रोमबो फोथायारिफोरा गोसोआव लानो नांगौ। मानोना जिसु ख्रिस्टआ जोंनि गासै पापफोरखौ बानस'बाय। दिनैबो जोंनि गासैखौबो बानस'नो थाखाय रेडि जानानै दङ। नाथाय बे बाथ्राखौ जुदि जोङो मोनथियाब्ला जोङो गोबां सैनानै थाबाय थानो गोनां जागोन। दा बेयावहाय बे बाथ्राखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होनानै होगोन। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला जोङो नायदोनि जि बाइबेल सिरिया जोंखौ अरायनि थाखाय फ्रि खालामगोन, जोंनि सिन्ताफोरनिफ्राय जोंखौ उदांस्रि खालामगोन, जोंनि दुखु खैफोदनिफ्राय जोंखौ गोजान खालामगोन, जोंनि जेंनाखौ बियो लानानै थांगोन, जोंनि खैफोदखौ बियो लानानै थांगोन। बे बाइबेल सिरिखौ जोङो नायदोनि जि बोसोनखौ जोङो जिउआव अरायबो लाबाय थायोब्ला, सालाय बिजौआव जों बुंबाय थायोब्ला, गोसोआव देहेन खालामोब्ला, जोंनि मेलेमाव देहेन खालामोब्ला, बे इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायनि गेजेरजों जोंहा जिसु ख्रिस्टनि सायाव जिथु फोथायनाय दङ, बे फोथायनाया बोलोग्रासिननिख्रुइ बोलोग्रासिन जागोन आरो गासै जेंनाफोरखौ गोजान खालामगोन। बे बाइबेल सिरियानो जाहैबाय 1 पिटरनि 5:7 सिरि। येस अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों 1 पिटर 5:7 सिरि। नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। येस, प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिखौ जोंनि गोसो अन्तराव जोङो दोननांगौ, जोङो देहेन खालामनांगौ, जोंनि खुगा बिजौआव लानांगौ, सालाय बिजौआव लानांगौ। बे बाइबेल सिरिखौ आरोबाव खनसे फरायनि। नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि बोसोना मा बुंदों? नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। जिसु ख्रिस्टआ गासैखौबो बानस'ग्रा। अनजाग्रा प्रियफोर, जोङो जिसु ख्रिस्टनो मोनथिहोनो नांगौ। जोंहा दुखु दङ, जोंहा खैफोद दङ, जोंहा जेंना दङ, जोंनियाव अनेक समयसाफोर थानो हागौ। गासै बिसयफोरखौ जोङो जिसु ख्रिस्टनो मोनथिहोनांगौ, जेखौहाय जिसु ख्रिस्टआ नोंथांनिफ्राय बानस'गोन।
आंनिफ्राय बानस'गोन, जोंनिफ्राय गैयै खालामगोन। बे सोमोनांथाव बाथ्रा नङाने अनजाग्रा प्रियफोर, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गासैखौबो बानस'यो होननानै बुंदों। नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। साबैसे फोथायारिफोरा बे बाइबेल सिरिखौ गोसोआव देहेन खालामदों? साबैसे बेक्तिया बे बाइबेल सिरिखौ फोथायो? अनजाग्रा प्रियफोर, जों बे बाथ्राखौ फोथायनांगौ। जेब्ला जोङो फोथायनानै गासै खामानिखौ मावगोन, गासैबो जाफुंगोन। बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि दुखुखौ बानस'गोन। मानसि हिसाबै संसाराव थांना थानायाव, बुहुमाव थांना थानायाव, खामानि दामानि मावनायाव जोंनियाव गोबां रोखोमनि दुखु जेंनाफोरा फैयो। प्रियफोर, जोंनि इसोर जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ बुङाखै नोंनि समयसाखौ नों समाधान खालाम होननानै बुङाखै, नोंनि जेंनाखौ नोङो समाधान खालामना ला होननानै बुङाखै। नाथाय जोंनि जिसु ख्रिस्ट'आ गोबां गुरैयै, गोबां दद्र'यै, गोबां अननायजों मा बुंदों? नोंनि समयसाखौ आंनो लाबो, नोंनि समयसाखौ आंनो गारनानै हो, आङो गासैखौबो बानस'यो, गासैखौबो समाधान खालामो होननानैसो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंदों, मोन्थिहोदों। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिखौ नोंथाङा देहेन खालामगोन ने? नोंथाङा अननानै देहेन खालामदो। नोंथाङा बे बाइबेल सिरिखौ गोसोआव लादो। 1 पिटरनि 5:7 सिरि, नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। दे दानाब्ला अनजाग्रा प्रियफोर, नैथि बाइबेल सिरि जोङो नायदोनि, जि नैथि बाइबेल सिरिया जोंनो आरोबाव अनसायनायखौ होबावो, आरोबाव जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ मोन्थिहोबावो, आरोबाव जिसु ख्रिस्ट'नि सहायखौ मोन्थिहोबावो। बे नैथि बाइबेल सिरियानो जाहैबाय फिलिपियारि 4:6-7 सिरि। मुङा मुंसेनिबो थाखै दा जिंगासि, नाथाय जेब्लाबो आर'ज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। साननानै मोनहास'यै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन। 1 पिटर 5:7 सिरिया बुंदोंमोन, गासै दुखुखौ आंनो गारनानै हो, आं गासैखौबो बानस'गोन होननानै जिसुआ बुंदोंमोन। नाथाय बेयाव फिलिपियारि 4:6 सिरिया जोंखौ बुंबाय, गासै आंखालफोरखौ आंनियाव हो, गासै आंखालफोरखौ आंनो मोन्थिहो, आं गासैखौबो सुफुंनानै होगोन। गासैखौबो बाख्नायनायनि गेजेरजों, आर'जनि गेजेरजों आंनो मोन्थिहो, नोंहा मा आंखाल दङ। प्रियफोर, बुहुमाव थांना थानाय समाव जि दिनसिम जों थांनानै थागोन, जोंहा गोबां रोखोमनि आंखालफोर थानो हागौ, गोबां रोखोमनि गोनांथिफोर जानो हागौ। दिनै जोंनो न' मोनसे मोजां नांगौ जानो हागौ, जोंनो गाननाय जोमनाय नांगौ जानो हागौ, जोंनो थांलाय फैलाय खालामनो थाखाय गारि नांगौ जानो हागौ, जोंनो कमिउनिकेशननि थाखाय मबाइल नांनो हागौ, जानाय लोंनाय जोंनो नांगौ। गोबां रोखोमनि आंखालफोरा जोंहा थानो हागौ, आरो बे आंखालखौनो फिलिपियारि 4:6 सिरिया बुंदों, नोंसोरनि गासै आंखालफोरखौ आंनो मोन्थिहो। मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, नाथाय जेब्लायबो आर'ज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिया सोमोनांथाव नङा ने? नोंथाङा बे बाइबेल सिरिखौ देहेन खालामो ने? सानफ्रोमबो फरायो ने? प्रियफोर, जोंनि गासै आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ रेडि दङ। दिनै नोंथांनि आंखालखौ सुफुंनो थाखाय बुहुमनि सोर बेक्ति दङ? बुहुमनि सोर मानसिया बुंगोन नोंनो खनसेल'सो होनो हागौ? येस, माबा मोनसेखौ नोंनो सेन्देल गंसे नांगौ जादोंब्ला सोरबा नोंथांनो 100 थाखानि सहाय होनो हागौ, 200 थाखानि, 1000 थाखानि, 10,000 थाखानि खनसे सहाय होनो हागौ, गले गले सहाय होनाय नङा। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, नाथाय जेब्लायबो होनदों, जेब्लायबो आनलिमिटेड, नट लिमिट गैयै, जेब्लायबो आर'ज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। आनलिमिटेड, लिमिट गैया। फोरबो आंनो बेखौ नांगौ, फोरबो आंहा बे आंखाल दङ, आंहा बे आंखाल दङ, बे आंखाल दङ, बे आंखाल दङ। मा आंखाल दङ नोंथाङा फोरबोनियाव बिनो हायो, जिसु ख्रिस्ट'नियाव बिनो हायो, आरो जिसु ख्रिस्ट'आ होनो थाखाय रेडि दङ। प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ होनो थाखाय रेडि दङ। नाथाय जों बेसेबां जना बे बाइबेल सिरिखौ देहेन खालामबाय थायो? दिनै जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनो लागै, आंनो लागै, जों साफ्रोम फोथायारिफोरनो थाखाय जोंनि आंखालखौ होनो थाखाय रेडि जानानै दं। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जों बे बाइबेल सिरिखौ जिउआव लादोनि। बे जाहैबाय मोनसे सनानि बाइबेल सिरि, जेराव जोङो गासै सनाफोरखौ मोननो हागोन। बेसेन गोसा रुफा बायदि जागोन, बेसेन गोसा सना बायदि जागोन। जोंनि आंखालखौ सुफुंनो थाखाय इसोरा, जिसु ख्रिस्ट'आ रेडि दङ। बुहुमाव रावबो सुबुङा
देब देबिफोरा नोंनि आंखालफोरखौ सुफुंनो थाखाय रावबो गैया। सोरबाया खनसे होनो हागौ, नाथाय जिसु ख्रिस्ट'आ अरायनि होननानै बुंदों जेब्लायबो होनो थाखाय थामथिम जानानै दंखायो। दा बेयावहाय फिलिपियारि 4:6-7 सिरिखौ लागारबो देहेन खालामगोन, गोसोआव लागोन, मेलेमाव लागोन, खुगा बिजौआव लागोन। अनजाग्रा प्रियफोर, बे मोननै बाइबेल सिरिखौ जिउआव गोसोआव लागोन, सानफ्रोमबो देहेन खालामगोन आरो बे बाइबेल सिरिखौ सानफ्रोमबो फरायगोन आरो बिनि उनाव नोङो नोंनि जिउआव मोनसे सोलायनायखौ नुनो मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, फिलिपियारि 4:6-7 सिरि, 1 पिटरनि 5:7 सिरि, बे मोननै बाइबेल सिरिया नोंनि गोनांथिखौ सुफुंनो हागोन, नोंनि दुखुखौ खोमानानै होनो हागोन, नोंनि दुखुआ गैयै जागोन आरो नोंनि गासै आंखालफ्रा सुफुंजागोन। दा बेयावहाय बे मोननै बाइबेल सिरिखौ सानफ्रोमबो देहेन खालाम, सानफ्रोमबो फराय, सानफ्रोमबो बुंबाय था आरो देहेनाव थाबाय था। अब्लाना नोंथाङा नोंथांनि जिउआव गेदेर सोलायनायखौ नोंथाङा नुनो मोनगोन। दे अब्ला साफ्रोमखौबो हामबाय होनदों नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम गोसो होनानै आंनि भिडिअखौ नायबाय, इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय आरो इसोरनि बोसोना जिबायदि जोंखौ जानो हास्थाय होदों बेबायदिनो जों मावनाया मोजां। बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।